थानावबो हाबनानै मासे हाब्रिलिया हाबवा हिसाबै पार खायो जों खारै बरक लाथाबे रिफ्रेवै फायखांके जों खारै थायो अर आइटिआइयो जों खारै फायगाता आइटिआइ स्कुल गानाव मासो फायगाता इंके ता जों थानाबो थांग्रालिया ताम खायसिनाय उनको बरकनो साहका बरक ताम आरनि जागानि न बुथ सेन्टार न बद्द खायरिखे कायसासि हामजासिने आंले ते थांगु थांलागलि आं तिरिसखा हायनो आबो बुजां तजाकसे ओंखा होबा बुजां तजाकसे ओंखा केता नरो बुद्रनांनि बुता तामो खायसिनाय नरो जोंले नवसि थां मारा बुदलाय हामखोनो लादि मुंसांया तावारा दे बुदलाय रे मानसि एजेन्सि मि सिं मा तंलिया सिदु के बरक ताम खायनाय आबनो जों नरो बुद्र माबा हुद्दा सिं सिनाय ता जों एजेन्सि क्रिंके आरबा हुद्दा बरक हायनो रेकिं खायै और कुनु बिरोधी पार्टी करे हिनि फने नाय पाइमा खाते आर ताम खायसिनाय जोंले आबुन बागि खारिमा फायका ता आबुन पाइ तांनाव सि थांना नायता बुदले चली या जोंले सिसिया जों भाइफोरले चली या जों तंफ्रले चली या खता गेते आबो बाहि खाने जों सिसिलिया ता हायनो ननो माना खाया बोले खारि फाइमान तुइदोसे किसा मानु फाइनो ननो माना खाया